आं जिबनाव सालाखाथियाव थांदोंमोन आरो आलासि जानो बेहायनो आं मोनसे पार्टिखौ नुदों बिसोरो स्टेशनाव गोबां गोनो गोथो जालायलायबाय थादोंमोन आरो बेनिखाय आं बिसोरखौ सोंबाय नोंसोरलाय बबेयाव थांनो नागिरदों होनबाला बिसोर बुंबाय जोंबो पार्टि गानोनो फैदोंमोन जोंखौ लेंहरदोंमोन जोंहा दायो गोबां गोनो गोथो जानानै थाबाय होननानै नुनायखाय आङो बिथांमोनखौ लिंबोनाय जाबाय आरो बिदिबा फैदो आंनि गामियावबो गोदान बोसोर दोङो आं नोंनो थांफानो हागोन फैदो होनबालाय होननानै आं बिथांमोनखौ लिंबोबाय दा बिथांमोना नुजाथि फैगोन आरो गावसोरा गोबां दामग्रा देग्रा लानानै फैखादों आरो बिथांमोना दायो बेयाव गोदान बोसोरनि जयैनो मोसानो आं लिंबोखाबाय फैदो नमस्कार মই ষ্টেচনত আহিছিলো আমাৰ বাইদেউ ৰবিবাৰে ঘৰত মই সোমাই যাওঁ নতুন বছৰ আলহী ইয়াতে খাই ইমানে আমি পাকিস্তানের পুরা আইছি আমরা ওইখানে বিয়া হয়েছিল ওই আসামি থেকে বিয়া হয়েছিল আমার স্বামীটা আমাকে হেরে গেল আমি এর করে খুব দুঃখ লাগছে তার জন্য আমি ওই গেলা কলকাতা গেলা আমাকে লোক পাইছে তার জন্য আমি একবার থেকে ওই দুবাই বাজারে চলে আইছি আমার স্বামীটা খুব গরমের মধ্যে আমি হেরে দিছি তার জন্য আমি খুব দুঃখের মধ্যে আইছি Sumpari mari aku sini beda. खुलुमबाय आंनि मुङा अनजालि दैमारि आङो बै बरदिन समावनो फैनो होननानै ओंखारबाय थादोंमोन आरो ओमफ्राय दा जोङो जमायैनो लोगो लालायबाय जमायैनो लोगो लानानै ओमफ्राय दा जों बै माबायाव नाव गाथोनावहा गाखोनो होननानै नावआव फैदोंमोन आरो ओमफ्राय दा बे नावआ गाज्रि जाना होबाय नालाय बरदिनाव जों सफैनो हायासै गाज्रि मोननांला आरो बिराद हांख्रायदोंमोन आरो बे गेसिमानिनि बालगाबो हांख्रायदोंमोन दा जों सफैनो हायासै ओमफ्राय दायो जोङो जेनेबा नावआव फैनो मोनासै ओमफ्राय दायो जोङो मा होनो फ्लाइटआव फैनो सानदोंमोन दा जोङो टिकेटखौनो मोनासै दा बेखाय जोङो ट्रेनावनो गोबाव समहैनो गाखोनानैबाबो फैबाय आरो जोङो ओमफ्राय दा दिनै जोङो बे गोदान बोसोरखौ जोङो बे फारिलाइखौ मोनफैबाय आरो बिनिखाय जोङो गासैबो नोंथांमोनखौ हामबाय होनदों आरो जोङो मोनफैनायखाय बे गोदान बोसोरनि मुङै नोंथांमोननिसिम गाहाम हामग्लायनायखौ हरनाय जाबाय आंनि मुङा अनजालि दैमारि आं बेखौनो बुंनाय जाबाय मोर नाम सामिली মই নগাঁও পৰা আহিছো हेलो मेरा नाम है बीरबारी मैं दिल्ली से आया हूँ खुलुमबाय आं आनै रैबारि मोनहानाव फैदों आलासि जानो नाम बुङासै दाफायोखौ जोफोङोफो बफरफोरनिफ्राय मोफोनसिफ्राय दाखामना फै आफा जोफोरखौबो दाखामगोन मोफोन थाफां मोफोनाफा बिफि आफा जाफाबाफा बेफेन फाफाटिफोरखौबो जोफोंखौबो लेफेफोरफो हाफाबोफोन माफा नफोनाफा जोफोङाफा फाफाटिफि जाफाबाफाय बेफेबाबे दिफि बफरफोरनिफ्राय गेफेजेफेराफा मोफोनथिफ्राय आफा जोफोङोफो हाफारिफिखौबो दिफाखौबो साफानदोबो मोफोन साफा मोफोनाफा जोफोर हाफा बिफि आफा जाफागोफोन जोफोंखौबो लेफेफो फरबाफानिखौ जाफाबाफाय जोफोंनि बिफोरखौ नफोरखौ लाफानाफानिफ्राय लेफेफर बेफेनिफोरसो फै बिथाङा बुंदों आरो जोङो मोनसे बेम दामग्रा आइजोफोरनि ओंखारबाय होननानै जेनेबा मा होनो बिथाङा जोंहाबो बेबायदि आइजोफोराबो बिदि बेम दामग्रा ओंखारोब्ला जोंबो खामायनो हागोन फैसा होननानै जोंबो बै मा होनो माबा बै दनदाया माबानिया लावथिबारिनि दनदाया बेजोंहा जोङो सोलोंफैबाय आरो जमायैनो बिथिंनि जमा जानानै जोङो बेयाव सोलोंफैबाय बेनिखाय जोङो दायो मोनसे ग्रुप ओंखारबाय आरो
नोंथांमोननि गामियावबो सोरबाफोर हाबा जायोब्ला लिंहरनो हागोन आरो जोंखौ बेम दामो आरो जोङो ओमफ्राय आरो बे मा होनो जों खोनानो मोनदों आरो बै मा होनो लामब्रेनि फिसाला बै माबाया मा होनो गावराया हाबा जागोननो गाबोन हिनजाव लायगोन होननानै खोनाफैबाय आरो जोङो बिनिखाय जोंखौ लिंहरबा हामगौमोन होननानै जादों आरो लिंहरबालाय जों फैगोन आरो एसेनोसै जों दायो जेनेबाला जों खनसे नोंथांमोननियावहा दामनानै खिथागोन आरो बिनिखाय नोंथांमोना लिंहरोबा लिंहरजागोन आंहाबो बिथांमोनजों एसे बाहागो लानाय बायदि गोदान बोसोरनि रंजाफानोसै आरो दायो बिसोरनि पार्टि दामनायजों एसेनोसै बिथांखौबो जोङो जेनेबा जोंखौबो एसे माबानानै मा होनो केमेरा खेबनानै हगारना होदो मानसिफ्रा नुसावजोबथोंसै होननानै बिथांखौ लाबोनाय जाबाय आरो जोंखौ नुबासो मानसिफ्रा मिथिगोनथ' जों मा होनो बे मोनसे ग्रुप दङ आइजोफोरनि बेम दामग्रा होननानै मिथिगोन होननानै बिथांखौ जों लिंहरबाय बिथाङाबो आरो फैबाय आरो जोंनि हांख्रायनाय बायदि लिंहरनाय बायदि फैफाबाय दा बिथांनोबो जोङो फैसा एसे हरनांसिगोन बिनिखाय जोंखौबो एसे नायदो आरो लागाव Baik di sana. Di sana ya. Di sana ya. Di sana lah, di sana lah. Di sana lah. Era. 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 Jalan. Apa naik sana? फैखांदों आरो दा गोदान बोसोराव एसेब्लाबो माबा बाब्राबलाबायगोन आरो जोङो Musa bersikap kepada
रोजाबनि इसोरखौ समायहोनि रंजानि रोजाबनि खौसेयाव गायलांनि सफैलायबाय गोदान बोसोरा बारग'लांबाय गोजाम बोसोरा थैनांगौमोनब्लाबो गाबनांगौमोनब्लाबो थैनांगौमोनब्लाबो बासायना लाबोबाय जोंखौ थैनांगौमोनब्लाबो गाबनांगौमोनब्लाबो थैनांगौमोनब्लाबो बासायना लाबोबाय जोंखौ रंजानि रोजाबनि इसोरखौ समायहोनि